गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया नैबे मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिटिआर हालामनि थामहिनबा सानजा फारसे बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफा बायदियै जे सानजा फारसे सिमा बारायनायनि बाथ्राखौ फोसावनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन जायगाफोराव रंजाखांनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो आङो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' बड'फा हाउसआव आं दङ आरो नैबे समावबो बिथांमोना गोबां रंजाखांनायखौ फोरमायदों आरो लोगोसेनो बर' माहारिनि थाखाय बेयो जोबोरनो गोजोनथाव बाथ्रा। मानोना गोलाव सम बिटिसि आरो दा बिटिआर जाबाय बिएसि समाव बे सानजा फारसे सिमा बारायनाय बे जायाखै। बिटिसि गोजोन गोरोबथानि गेजेरजोंबो बिटिसि गोरोबथायाव बे सानजा फारसे सिमा बारायनाय बे मोगथां महराव मोनाखैमोन। नाथाय नैबे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों सानजा फारसे सिमा बारायनाया बे समाव जानानै थांबाय। नैबे समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा दङ। बिथांनिफ्राय मिन्थिनो लागोन जे सिमा बारायनायनि उनाव थामहिनबा सानजा फारसे सिमा बारायनाया जिहेतु जाबाय बे समाव बिथाङा माबायदि गोजोननाय फोरमायदों आरो बे समाव बिथांनिफ्राय रोखा बाथ्राखौ मिन्थिनो लागोन। मा बुंगोन बे समाव जिहेतु गोलाव समनि नाजानायनि गेजेरजों दिनै सानजा फारसे सिमा बारायनाय बेयो जाफुंसारबाय। बे समाव मा फोरमायगोन? बे बुब्लियाव आङो जिखिनि जोंनि रंजानाय बा जोंनि जिखिनि गोसोआव जे मोजां मोननाय बेखौ आङो फोरमायनो सानदों जे दिनै बर'फोरनि थाखाय दिनैनि जे 26 जानुवारि 74 जिखिनि जोंनि 26 जानुवारि जिखिनि खुंथाय बे बुब्लियाव जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गेदेर बिथाङा जे गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिटिआर गोरोबथायाव थानाय जिखिनि 3.1 नि गेजेरजों जे जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया थाखानाय जे जोंनि जिखिनि सेक्सिडुल बिटिसि बा बिटिआर बेजों दाजाबनांगौनि जिखिनि मोनसे बेबस्था दङमोन बेखौनो दिनै गेदेर आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बेखौ मावफुंनानै होनायनि जिखिनि मोनसे खोथा बेखौ जे फोसावदों बेखौ जोङो जथेस्थ' जोङो रंजादों, जथेस्थ' जोङो बरायदों। जे जों बर' रायजो राजाफ्रा बेखौनो नेनानै दङमोन जे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनाय जागोन, बे बेबस्थानि गेजेरजों सिमाया बारायजागोन। दिनै फार्स्ट फेजनि थाखाय 60टा गामिखौ दाजाबबाय होननानै जे बिथाङा जे फोसावबाय बेखौ आङो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जाय बिथांमोना दिनै भारतखौ सालायनानै दङ भारतनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि गेदेर बिथां आरो नखर मन्त्रि अमित शाह मानगोनां बिथांजों लोगोसे भारत सरकाराव दैदेननाय मानगोनां बिथांमोन लोगोसे आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे गुबुन गुबुन मन्त्रि बिथांमोननिसिमबो आङो बे समाव रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनांगौनि थाखाय अहरह सान हर नाजाबाय थानाय जे सिगनेटरि दैदेनगिरि लोगोसे बिथाङा आथिखालनि बिटिआरनि CM मुस्रि प्रमद बर' मानगोनां बिथां आरो बर'निनो मन्त्रि उरखावगोरा मानगोनां ब्रह्म बिथां आरो बर'नि MLAफोर बिथांमोना जे सान हर नाजाबाय थानायनि गेजेरजों जे सिमा बारायनायनि जिखिनि हाबाफारि दिनै गिबि खेबनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि बा आसामनि सरकार बिथांमोननि मावनाय बेखौ जोङो जथेस्थ' जोङो गोजोनदों। आरो बेवहायनो बुंबावनांगोन जे दुलाराय बर' फरायसाफोरनि गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय आरो मिरुनि गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो सनितपुर आरो बिश्वनाथ बा जोंनि गासै एबसु फेमिलि जे रायजो राजा लोगोसे जोङो जिखिनि मोनसे हंजमनि गेजेरजों जोङो मोनसे कनफिडेन्सनि गेजेरजों जे नेनानै दङमोन आरो खामानि मावदोंमोन दिनै जोङो बेखौ जोङो मोनफुंनो हादों। आं बेनि थाखाय मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिमबो आङो रायजो राजानि जानानै एबसुनि जानानै आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जायफोरा दिनै बे बुब्लियाव दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो दिनै मोनफुंनो हाबाय, बे मोनफुंनायाव जायफोरहा कन्ट्रिबिउसन दङ बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। दिनै गिबि खेबनि थाखाय 60टा गामिखौ बेवहाय डिक्लेयार खालामनाय जादों। आरोबाव गोबां गामि मोनबावनो गोनां दंबावो। बै गामिफोरखौ मोनबावनांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बा सिगनेटरि दैदेनगिरि जायफोर बिथांमोना दिनै सरकाराव दङ, जायफोर बिथांमोना दिनै दिसपुराव सरकाराव दङ, जायफोर बिथांमोना दिनै भारताव सरकाराव दङ, बिथांमोनजों रायलायनायनि गेजेरजों बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जोङो बोरै मोनफुंनो हायो फैबाय थानाय समाव जोङो खामानि मावनो जोङो नाजागोन। बेनि थाखाय फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दफाफोरखौबो मावफुंनायाव रायजो राजानि जे जोङो मदद नांगोन बेखौ आङो दिनैनि मोनसे रंजाथाइ मोनसे सान आरो मोनसे जारिमिनारि सान बेजों आङो फोरमायनो लुबैदों। दिनै बे बुब्लियाव ओरैबायदि गोजोनथाव बाथ्रा बड'फा हाउसआव जोंनियाव गफुर हालामनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि जोंना
माने निजोम बसुमतारी बिथाङा दङ आरो बिथाङा माने खोब माने रंजादों रायजो राजानि मोनसे रंजानायखौ जोंनोबो फोरमायदों बै जायगायाव दिनै माबायदि रंजानाय सोलिदों आरो सनितपुर जिल्लानिनो जोंना जि सिमाया दिनै माने दाजाब जाबाय जोंना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे बिबानगिरि आंजों बे बड'फा हाउसआव दंफायो जे अबिद नार्जारी बिथांमोना दंफायो दिनै बिथांमोनाबो जथेस्थ' माने रंजानायखौ मोन्दों जों बर' माहारि हिसाबैनो जोङो रंजानायखौ मोन्दों दा आङो जोबथारनायाव बेखौनो बुंबावनो लुबैदों जे आसामनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे मन्त्रि पिजुस हाजरिका लोगोसे मन्त्रि उर्खागुरा ब्रह्म बिथांनिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावबावबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आरोबाव गोख्रों मोनसे राहा लानायनि दैदेननायनि थाखाय मानगोनां जोंनिया माने CM माने प्रमद बर' मानगोनां बिथांनिसिमबो आरो बिथांनि टीमनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो गासै MLA फोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों। नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौनो माखासे बर'नि दैदेनगिरिफोरानो बिथांमोना PILA होनाय जादोंमोन आरो माखासेयावनो बेखौ दावदै गलाब होननानै बुंनाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै बिटिआर एकर्डा बा बिटिआर गोजोन गोरोबथा बे मोनफा मावफुंजानायखौ नुनो मोन्दों बे समाव मा बुंगोन? बिथांमोननि PIL होनाय आरो बिथांमोननि सोंखारिनायफ्रा पलिटिकेल मटिभेटेड बिथांमोना माने पलिटिकेलि माने बोरै माने गेन जानो हायो बिथांमोना एबसुखौ बा एकर्डखौहाय बिथांमोना दुदनाम खालामनायनि गेजेरजों बिथांमोना गावसिनि गोहोखौ बोरै मोननो हायो बिथांमोना राजखान्थियारि माने मासियाव बोरै जिरायनो हायो बे बाथ्राजों बिथांमोननि बुंनायफ्रा लोब्बा दङ आरो नेगेटिभ मानसिफ्रा सोंखारिखागोन नेगेटिभ मानसिफ्रा बुंखाबाय थाखागोन आरो नेगेटिभ मानसिफ्रा दिनै बर' रायजो राजानि मोजांखौबो हास्थायाखै बिथांमोना दिनै मा होनदों बड'लेण्डखौबो मोनसे पलिटिकेल मोनसे गावसिनि मोनसे मा होनदों लाबालाबनि थाखायसो दिनै नाम लादों आरो दिनै बिथांमोना ओरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि मोनसे मुं आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौबो गावसिनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय दिनै सासे सानै मानसिफोरा माने मिसइउज खालामनो नागिरनाय थासारिफ्रा दिनै नुदों आरो बेबायदि सासे सानै मानसिफ्रा बेबायदि थागोन मोनसे मोननै आफादफोरा बेबायदि थाबाय थागोन नाथाय जों बर' हारिखौ मोजां हास्थायग्रा बर' हारिनि थाखाय मोजां मावग्रा आफादफोर बा दैदेनगिरिफोरा सिगांलांबाय थानांगोन आं बेखौनो माने सानो दिनै बिथांमोना माब्लाबाबो लुबैया जे एकर्डआ 100% फुललि इमप्लिमेन्टेसन जानायनि गेजेरजों रायजो राजाजों माने एबसुआ मोजां मोनजाथों आरो एकर्ड सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोन जायफोरा दिनै आसाम सरकाराव बा बिटिआरआव सरकार हिसाबै दङ एकर्डखौ 100% मावफुंनायनि गेजेरजों रायजो राजाजों बिथांमोना मोजां मोनजाथों बेखौ जायफोर सोंखारिग्रा PIL होग्रा बिथांमोना बेखौ माब्लाबाबो लुबैनाय नङा नाथाय बिथांमोननि जिखिनि साननाय जिखिनि मोनसे बिसार बियो भुल बिसार दिनै जे जादों बर' रायजो राजानि थाखाय जे माने मावदों माने बर' रायजो राजानि थाखाय एबसुनि थाखाय बेखौ मावाखै सोरबा माने सिगनेटरि दैदेनगिरिया गावसिनि थाखाय बेखौ मावाखै ग्रेटार इन्ट्रेस्टआवनो बेखौ मावदों जे एकर्ड माने BSc एकर्ड जालांबाय बेजों जों जेबो खालामनो हायाखैमोन जेबो होनो हानाय जायाखैमोन BTC एकर्ड जालांबाय BTC एकर्डजों सनितपुर बिश्वनाथ ओनसोलनि रायजो राजाफोरनो जास्टिस होनो हानाय जायाखैमोन बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजाफोरखौ बे 6 सिडुलाव सरजाबनानै सिमा बारायनायनि गेजेरजों जास्टिस होनाया माथो गोरोन्थि जाखो आरो माने बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल जे मोनसे आलादा मोनसे खुंथाय मोनबाय बेखौ होनाया मोनसे मोजां जास्टिस जादों बेनि थाखाय बिथांमोनहा बेखौ सैज्य जायाखै आरो दिनै कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोरि ST खालामनांगौनि मोनसे दफा दङ बेखौ मावफुंनो थाखाय नाजाबाय थादों बेखौ मावफुंनो नाजाबाय थानाया माथो गोरोन्थि जाखो ना बिथांमोना लाजिदों नामा जे BSc आवबो जोङो लाबोनानै होफैनो हायासै बिथांमोननि समावबो दाजाथों BTC आवबो जोङो लाबोनानै होफैनो हायासै बिथांमोननि एकर्डनि गेजेरजोंबो दाजाथों गासै क्रेडिटआ बिथांमोननियाव थाङोबा जोंहा राजखान्थियारि खैफोद फैनो हागौ बेखौ सानदों नामा जुदि बेबायदि सानदोंब्ला बिथांमोननि मोनसे सानगोथे आरो बिनिफ्राय बिथांमोना बेक जानांगौ गोजोन्थों। बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसेनो आं नैबे समाव मिन्थिनो लुबैगोन गोलाव सम बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावफादों आरो BSc आरो BTC आव बिथांमोननि जायगाया थालांदोंमोन आरो नैबे समाव बिथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन बिथांमोना माबायदि गोजोननाय मोन्दों बिथांनिफ्राय मिन्थिनो लुबैगोन मा बुंगोन बे समाव BSc आव नोंथांमोना जायगाया थालांदों आरो BTC आवबो नोंथांमोननि जायगाया थालांदों नैबे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोना बे जायगायाव थामहिनबा सिमा बारायनाया दा जाफुंसारबाय बे समाव गोजोननायखौ मा बुंगोन? आं गिबियावनो मिनिग्रोदों मिनिनायनि खारना बेनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों माने गोरबोआव बिराद गोजोननाय रंजानाय बे फैदों गोसोआव जि सानदों बे बाहेराव हयथ' राव जानानै माने ओंखारनायाव एसे गोनो गोथो जादों मानो होनब्ला गोसो सिङाव गोबां रंजानाया दङ दा बाथ्राया बेनो आं गिबियाव भारतनि प्रधान मन्त्रि नखर मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार आरो जोंनि बड'लेण्डनिफ्राय BTC निफ्राय जाय मिनिस्टार बिबान मोननाय UG ब्रह्म बिथां
बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगोसेनो गाहाय नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिग्रोगोन। मानो होनोब्ला आं सासे गहपुरनि माने थागिबि जानानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जे थांनाय गोलाव समाव गहपुर हिसाबै जि मोनसे डिप्राइभ जाबोदोंमोन, गहपुर हिसाबै जोङो जि जोंनि मोन्थायखौ मोननांगौमोन बे मोन्थायखौ जोङो मोननो हायाखैमोन। थांनाय गोलाव समाव जेब्ला बिएससि एकर्ड जादोंमोन, बै बिएससि एकर्डनि गेजेरजोंबो जों गहपुर हिसाबै नट अनलि गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला हिसाबै जोङो बेनिफ्राय डिप्राइभ जानो गोनां जादोंमोन। बिनि उनाव जोङो जेब्ला बिटिसि एकर्ड मोनदोंमोन, बै बिटिसि एकर्डनि गेजेरजोंबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला आप टु माने गहपुरसिम बेयाव जोङो बेनिफ्राय बन्सित जानो गोनां जादोंमोन। दा बेवहाय जोङो बुंनांगोन बिएससि एकर्ड आरो बिटिसि एकर्ड मोननायनि सिगाङाव जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मुभमेन्टमोन, जि सोमावसारनायमोन आलादा माने बड'लेण्डखौ लानानै, बै आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ हिसाबै जोङो गोबां बर' रायजो राजाफ्रा बेवहाय जों बारसोमदोंमोन। बै बारसोमनायनि गेजेरजोंनो जोङो आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला हिसाबै माने जोङो 534 जि जोंनि बर' फिसाफोर बे माने मार्टियार्स जानो गोनां जादोंमोन। दा 534 जि मार्टियार्स, बै मार्टियार्सफोरनि जोङो बिनिमयआव जोङो जि मिजिंजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय, बै सोमावसारनायाव बारसोमनानै जि माने मुंख्लं जालांबाय, बै मुंख्लं जालांनायनि जोङो फिथाइखौ जोङो गोलाव समाव जोङो मोननो हायाखैमोन। बेनिफ्राय जोङो गोजानाव बन्सित जाना थादोंमोन। नाथाय दिनै थामथि एकर्डनि गेजेरजों बै एकर्डआव फैफानाय 3.1 जि दफा, बै दफानि गेजेरजों जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन इउबिपिअ बेयाव माने सिगनेटरि आफादफोरनि गेजेरजों जोङो मोनसे दफा मोनदों। बै दफाया दिनै मोगथां महराव मोनबाय। दा बै मोगथां महराव दिनै मोननायनि उनाव आङो सासे गहपुरबासि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि गोजोननायखौ आङो फोरमायनो हायाखै, गोसो सिङाव जोबोद गोजोननाय मोन्दों। जायखिजाया आङो खावलायगोन जोंनि जि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव आनडिभाइडेड सनितपुर जिल्लानिफ्राय 534 जन जि मार्टियार्सफ्रा गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमबाय, बै बावसोमनायनि फिथाइ महरै जोङो मोननो हाबाय। बिथांमोननि गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनाया ओरैनो दैयाव थाङाखै। बिथांमोननि बे बावसोमनायनि जाहोनावनो दिनै जोंनि जे माने गोदै फिथाइ, मोजां फिथाइ, बे फिथाइखौ जोङो मोननो हाबाय होननानै आं फोथायदों। आरो लोगोसेनो बेहाय मोनसे फोसावबावदों जे दुलाराय थामहिनबा नैबे बड'लेण्ड सोमावसारनाय मुंख्लं जानाय बिथांमोननोबो जे न'खरफोरनो 5 लाख जे बान्था, थामहिनबा बिथांमोननो जे रिहेबिलिटेसन बेखौ होनायनि बाथ्रा फोसावदों। बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' खोब मोजांनि बाथ्रा। बिथांमोनाथ' रुंसारि जालांबाय, नाथाय बिथांमोननि जि न'खर, बै न'खरफ्रा दिनैसिम गोबां दुखु खस्थ'आव दङ। सोरबा बिफा गोमाजादों, सोरबा बिमा गोमाजादोंमोन, सोरबा फिसाला बेबायदि गोमाजादों। नाथाय बिथांमोननि दुखुथिया न'खरफ्रा दिनैनि समाव गोबां खस्थ'जों सोलिनानै दङ। दा नैबे माने सरकारनि जि अनसुंथाइ, जि 5 लाख रां फोसावनाय, हयथ' बेखौ मोनफुङोब्ला बिथांमोननि जे न'खर सालायनाय, बियो एसेब्लाबो मोजां जालांनो हागोन। नंगौ, बिथाङा सनितपुर हालामनि आरो बिथाङा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों जे बावैसो सिगाङाव जे आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा जे फोसावना होनाय जे नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफा बायदियै जे बिटिआरनि सानजा फारसे सिमा बारायनाय, बे सिमा बारायनाय जाफुंसारबाय। बेवहाय बिथाङा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। आरो नैबे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावख', बे मावख'आव नोंथांमोना नुनो मोन्दों। बेहाय बड'फानि जे मुसुखा, बे मुसुखाखौ बिथांमोना बेहाय आलारि बाथि सावनानै बेवहाय बिथांमोना आशिर्बाद लादों। आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बे नैबे आलारि बाथि सावनानै बेवहाय बिथांनिसिम आर'ज गाबदों आरो गोजोनखौ बिथांमोना फोरमायदों। आरो नैबे समाव नोंथांमोना नुदों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावख', बे मावख'आव बे थासारि नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय। नैबे समाव आङो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे सिमा बारायनाय, थामहिनबा 3.1 दफा बायदि बिटिआर गोजोन गोरोबथानि जे सिमा बारायनाय, बेखौ लानानै नैबे समाव क'क्राझाराव थानाय जे बड'फा हाउस, बेनिफ्राय नोंथांमोननो सिगाङाव फोरमायबाय। गोजोन्थों।